सेथियावनो आं भारत सरकार आरो आसाम सरकारखौ बे दिनैनि बे कमिसन दानायनि बेलायाव आं गिबियावनो बिथांमोनखौ साबायखर होग्रोयो। दिनै जि आसाम सरकारा 27 जानुवारियावहाय जि मोनसे बिटिआर सुक्ति जानानै थांदोंमोन सेन्ट्रेल आरो भारत सरकार आरो बर'नि दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय दिनै बेखौ मावफुंनायनि बेलायाव जि मोनसे कमिसनखौ दानो थाखाय बाखि दङमोन दिनैनि दिनाव आसाम सरकारा बेखौ फोसावबाय आरो बेयाव मेम्बार हिसाबै बिथां बिपि बार्मानि सिङाव बिथांनि चेयारमेनशिपनि सिङाव जे सानै मेम्बार लाफादेरनानै कमिटिखौ दानाय जादों। जोंनि बे हालामनि उदालगुरिनिफ्राय बिथां दालिम बायनखौबो लाफादों। बिथांमोनखौ आं गिबियावनो कंग्रेचुलेसन हरो आरो जों आसा खालामदों जे बे कमिसननि गेजेरजों गोबाव समनिफ्रायनो जि बर'फ्रा नांबोबाय थानाय गावनि आलादा हादोर दानायनि बेलायावहाय जि मोनसे आन्दलन खालामबाय थाबोदोंमोन आरो गावनि ओनसोलनि मानसिफोरखौ मोनसे एडमिनिस्ट्रेटिभनि सिङावनो थानानै मोनसे ग्रें ग्रें रायजो जानो थाखाय बर'फ्रा नाजाबोदोंमोन। बेखौ जाफुंसारनायनि लामायाव दङ होननानै जों दिनै बुंनो हायो आरो जों आसा खालामदों बे कमिसननि गेजेरजों जि बाखिफोर गामिफोर सोसननो गोनां दङ बे गामिफोर गासैखौबो सोसननो हागोन आरो बे सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोलनि मानसिफ्राबो बे बिथिङावहाय आं सानो बिथांमोना जेबो गिनांगौ गैया। बिथांमोनाबो बे बिटिआरनि सिङावनो हाबनायनि थाखाय मोनसे लामाया गेंबाय होननानै दिनै जों बुंनो हायो। जायखिजाया मानो दिनै जाय मानसिफ्रा दिनै बिपिएफ सरकारा बे बिटिआर सुक्तिखौ लानो गोबां राजनिति खालामबाय आरो बे बिटिआर सुक्तिखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो गोसो गैया बे बाथ्राखौ गोबां मिडियाफोरनि गेजेरजों बुंबोगासिनो थाबाय आरो बिथांमोना बुंदों सम सम बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामाजासेनो बेखौ रिभिउ खालामफिननांगौ होननानै बिथांमोना बुंदों। बेफोर गासैबो पलिटिक्सखौ दोनथ'नानै दिनै बर'फ्रा बयबो खौसे जानानै बे बिटिआर सुक्तिखौ मोजाङै मावफुंलांनायनि बेलायाव खामानि मावनांगौ होननानै आं बयबो राजखान्थि हान्जानि मानसिफोरखौ खावलायहोदों। अब्लासो बर' जाथिफ्रा जोंनि जि मोनसे आल्टिमेट गल जे जों मोनसे आलादा हादोर दानायनि सिमां बे सिमांखौ सानसे समावब्लाबो बर'फ्रा मावफुंनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। सनितपुर आरो बिश्वनाथनि मानसिफ्रा कुनु गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया। दिनै बे सुक्तिनि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथनि 1100 गामिखौ सोसनदेरनांगौ होननानै सुक्ति जेब्लानोखि दिल्लीयाव 27 जानुवारियाव जादोंमोन बे समावनो सोसननानै गारबोखानाय जादों आरो भारत सरकार आरो आसाम सरकाराबो बेखौ गनायनानै लादों। दिनै बे कमिसन दानायनि गेजेरजों बे 1100 गामिया सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिफ्रा सोसनजागोन होननानै जों मिथिगौ आरो बेखौ आसाम सरकारा थाबैनो मावफुंनानै होनाय जासिगोन। जोबोद जोबोद साबायखर जों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जितु बिटिआर सुक्ति जादों आरो बे सुक्ति मथे जोंनि गामि सोसननाय आरो दानख'नायखौ लानानै आरो माने बारायनाय बेखौ लानानै जि मोनसे कमिसन दानायनि खोथा दंमोन दफा दंमोन बे दफाखौ दिनै मावफुंबाय आरो बेनि थाखाय जों माने इउपिपिएल हान्जा उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय आं बरायदों साबायखर बावदों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ। दा आं दंफैयो जोंनि बे कमिसनावनो सासे सोद्रोमा महरै जोंनि उदालगुरिनि बिथां दालिम बायन बिथाङा सासे बे कमिसननि मेम्बार आरो बिथांखौ जोङो बरायनो थाखाय बेयाव नुजाफैदों आरो जों आसा खालामदों जे जोङो दिनै बिटिआर सुक्तिनि जि दफा बायदि भारत सरकार आरो आसाम सरकारा जि मावफुंनो लादों जों बेखौ बरायदों साबायखर होदों आरो आसा खालामदों गुबुन गुबुन हान्जाया जेरै हाग्रामायानो जा बा गुबुन जोंनि बिरुद्ध हान्जाफोरा जे बिटिआर सुक्तिया जेबो गैया आरो बिटिआर सुक्तिनि दारा जेबो मोना होननाय बे बाथ्राखौ दिनै फोरमान होदों जे कमिसन दानानै खसाखै जोंनि जिबायदि सनितपुर ओनसोलखौ लानानै बे गोदानै बिटिआरआव सोसननायनि माखासे गामिफोरनि जि थांखि दङ बे थांखिखौ मावफुंनो थाखाय दिनै जि कमिसन दाबाय आरो बे कमिसननि दारा खसाखै जों जेरैबायदि आसा खालामदों जे जिखिनि माखासे हाबसननो गोनां एरियाखौ जों जिबायदि आसा खालामदों दाबि खालामदों बे निस्सय जाफुंगोन आरो बे कमिसननि दारैनो जों बेखिनिखौ मोनफुंनो थाखाय हागोन। बेनिखायनो आं जोबोद गोजोनदों आरो जोबोद मोजां मोनदों आरो आसा खालामदों खसाखै जोंनि बिटिआर सुक्तिनि मोनफा मोनफा दफाया लासैनो मावफुंजालांबाय थागोन होननानै जों आसा खालामदों। सुक्तिनि उनावहाय
बे 6-7 दानसोनि गेजेराव बे सानजा पार्टखौ जेखौ जोङो गहपुरसिम बा जों सनितपुरनि बिश्वनाथ सारियालि सनितपुर बेखौ जों जेराव सोसननायनि थाखाय जोंहा दाबि दङ आरो बे दाबिखौ लानानै जि मोनसे कमिसन दानो गोनांमोन बेखौ लानानै माखासे बिरोधिफोरा जेरैबायदि जोंनि गेजेराव मोनसे गुलुं गुजुं मोनसे माबा खालामदोंमोन जि गोनो गोथो सोसनना होदोंमोन बे निस्सय दिनैनिफ्राय जोबसिगोन खारन बे कमिसननि दारा जों जिखिनिखौ हास्थायदों बा जिखिनि एरियाखौ जों सोसननायखौ लुगैदों बेयो निस्सय हाबगोन सनितपुर गहपुरानो जोंनि जिहेतु जोंनि दाबिखा आरो बे हिसाबै बेखिनि एरियाखौ माने सिनाक्त खालामनानै दिनै जोंनि बे बिटिआरआव सोसननो थाखाय निस्सय बे कमिसना बेयाव रिपर्ट होगोन आरो बे रिपर्ट बायदिनो निस्सय जोंनि बिटिआरनि मेपआ जाफुंगोन बेनिखायनो जोंनि गहपुर बा सनितपुर ओनसोलनि जि बर' रायजो राजाफोरा जि गोनो गोथो जानानै दङ जों बिटिआरनिफ्राय बाहेरायाव थानांसिगोननाय बे बाथ्राया गुबैयै नंखाय खारन जोंहा मोनसे धैर्य लानांगोन आरो बे भारत सरकारजों जि मोनसे सुक्तियाव जाखानाय हिसाबै जोंनि गेजेराव मोनसे बुजापुरानि गेजेरावसो सुक्तिखौ खालामदों बे हिसाबै जोंनि गहपुर बा बे सनितपुर बेयो थारै नैबे कमिसननि दारै निश्चय हाबगोन बेनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा एसे गोथौयै सानै हयै जाहाथे फैगोन दिनावहाय बिटिआरआवहा जिथु जों गामिफोर सोसनगोन बेयावहा रावहाबो जाहाथे गोनो गोथो जाया सोरनिबा राजखान्थि फाव खान्दायनायाव जाहाथे जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि रावबो सृष्टि खालामा आं बेखौ खावलायबाय